बेयो जाबाय सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि 3 हिनबा 19 नभेम्बरनि बिसान। दिनैनि बिसाननि थुनलाइयारि आयदायाव सोर सोरनि लिरथिया सेबखांजादों बेखौ फोरमायनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। बाक्सानि रैदोम बर'नि थारै नंमारा लैथोमा गोर्बो, क'क्राझारनि गलाबखुंगुर बसुमतारीनि उन्दै समनि गोसोखांथिया, क'क्राझारनि हांमा बर'नि आं सोंथि दिखाङा, जनन कुमार बसुमतारीनि हावरिया खाफाल, चिरांनि चन्द्र बसुमतारीनि जुजाइ सम, फ्रिजय बसुमतारीनि बिबार बारि, सनितपुरनि आलेरा बर'नि आद्रा जानाय सिमां आरो थमास बसुमतारीनि गोसोथोनाय खन्थाइया सेबखांजादों आरो दुम्फा राजा मुसाहारिनि दैज्लांनि दाखोना सुंद' सल'आबो सेबखांजादों।